गिबिसिनथारावनो जोंनि बिफा इसोर प्रभु जिसुखौ हाजासे हामबाय आरो हामबाय होनदों। इसोरा बे मोनाबिलि समसिमहालागै आंखौ, जों बयखौबो मोजाङै दैदेननायनि थाखाय आरो लोगोसेयै आंनि बेथार जिउनि लामा इउटुब चेनेलनिफ्राय आंनि अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, आंनि भिउवार्सफोर, आंनि साबस्क्राइबारफोर बयखौबो मोनाबिलिनि गोजोननाय बावहरग्रोबाय। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, आङो दिनै बे मोनाबिलि समाव इसोरनि गुसुं मोनसे फिसा टपिक लानानै नोंथांमोनजों लोगोसे इसोरनि फंनैसो बाथ्रा सोलोंज्लायनो थाखाय फैदों। आं दिनै मोनसे टपिक लाना फैदों। बे टपिकआनो जाहैबाय, इसोरा जोंनि मोजांनि थाखाय बे जेब्लायबो खायदा खालामो। जों बे टपिकखौ लानानै जों सोलोंगोन। अब्ला जोङो सिगाङावनो जोङो इसोरनि बेसेन गोसा रावफोरखौ जोङो नायना लाग्रोनि। जोङो नायनि जेरेमिया बिजाबनि 29 बालाब 11निफ्राय लानानै 13 सिरियाव इसोरनि बेसेन गोसा रावा मा बुंदों, जों फरायना नायग्रोनि। बहाय बुंदों, "मानोना नोंसोरनि थाखै आंनि खायदा खालामनायखौ आङो मिथिगौ। बेनो फोरबुनि होनाय, आंनि खायदा खालामनाया सान्तिनि थाखैसो, सैहोनायनि थाखाय नङा। आङो नोंसोरनि आसाखौ जाफुंहोगोन आरो नोंसोरो आंखौ लिंब्ला आर आंनियाव फैनानै आर'ज खालामब्ला आङो नोंसोरनि आर'ज खालामनायखौ खोनासंगोन। नोंसोरो आंखौ नागिरब्ला मोनगोन, जेब्ला नोंसोरो आंखौ गासै मनजों नागिरगोन आरो आङो नोंसोरजों मोनजागोन।" अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, जोङो रोखा रोखा इसोरनि बेसेन गोसा रावखौ फरायनायनि गेजेरजों जों मोनथिनो हाबाय, जोंनि बिफा इसोरा, जोंनि बासायगिरि इसोरा जेब्लायबो जोंनि गाहामनि थाखाय, जोंनि मोजांनि थाखाय, जोंनि सान्तिनि थाखाय, जोंनि रंजानायनि थाखाय बियो जेब्लायबो मोजां खायदा खालामो। बियो खायदा खालामो जोंनो सान्ति होनो थाखाय, जोंखौ सोरांनि लामाजों दैदेननो थाखाय जेब्लायबो बिफा इसोरा खायदा खालामो। बिफा इसोरनि खायदा खालामनाया जोंनि गाज्रिनि थाखाय नङा, जोंनि दुखुनि थाखाय नङा, जोंनि समस्या आनजादाव गोग्लैनायनि थाखाय नङा। बिफा इसोरा जेब्लायबो गावनि फिसाफोरनि लागै बियो मा मोजां खायदा, मोजां सिन्था धारना बियो जेब्लायबो खालामो। माबोरैहाय गावनि सायख'जानाय फिसाज्लाफोरनो, गावनि सायख'जानाय फिसाजोफोरनो माबोरैहाय मोजां खायदाखौ बिहोनो हागोन, माबोरैहाय सान्तिखौ होनो हागोन, माबोरैहाय गोजोननायखौ होनो हागोन, बिफा इसोरा जेब्लायबो जोंनि लागै मोजां खायदा खालामो होननानै जोङो दिनै इसोरनि बोसोननि गेजेरजों जों मोननो हादों। अनज्लायग्रा लोगोफोर, आरो बे बिफा इसोरनि जि खायदा खालामनाय, बे खायदा खालामनाया माबा मोनसे जोंनि लागै सैनांनायनि थाखाय नङा, जोंनि थाखाय दुखुआव गोग्लैनायनि थाखाय नङा। बिफा इसोरनि खायदा खालामनाया जोंनि सान्तिनि थाखायसो, जोंनि खुसिनि थाखायसो, जोंनि रंजानायनि थाखायसो बिफा इसोरा जेब्लायबो खायदा खालामो होननानै इसोरनि बोसोना दिनै जोङो मिथिदों। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, नाथाय जोंसो सैनांनायनि जि सम, बे समफोरखौ जोंसो होसोयो। दिनै जों गाव गावनो बिफा इसोरनि अननायनिफ्राय दोरोदनानै, बिफा इसोरखौ बावनानै जोङो गाव गावनि अहंखारनि दारै जोङो गोबां समाव जों दुखुआव, जों दाहायाव, जों खैफोदाव, जों समस्यायाव, जों आनजादाव, जों बेमाराव, जों आंखाल अभाबाव जों भुगिनो गोनां जायो, जों गोग्लैनानै थलं थफं जानो गोनां जों जायो। आरो बेबायदि समस्या आनजादखौ जोङो मानसि जानायखाय गाव गावनो बजबनानै लायो। नाथाय बिफा इसोरा जोंखौ बे गासै गाज्रिफोरनिफ्राय गहोनो थाखाय बे जोंनि लागै बे मोजां खायदा खालामो होननानै जोङो दिनै इसोरनि बोसोननि गेजेरजों जों मोननो हादों। अनलायग्रा लोगोफोर, इसोरनि जे खायदा खालामनाय, बे जोंखौ सैहोनायनि थाखाय नङा। इसोरनि जे खायदा खालामनाय, बे जोंखौ दुखुआव, जोंखौ खैफोदाव, जोंखौ आंखालाव, बेमाराव खोख्लैनायनि थाखाय नङा। जोंखौ बे गासैनिफ्रायबो देरहासार जिबन, सान्ति जिबन, गोजोननाय जिबन खुंनो थाखायसो जोंनो इसोरा जेब्लायबो मा मोजां खायदाखौ खालामो होननानै जोंनो दिनै बोसोना फोरोंदों। अनलायग्रा लोगोफोर, आरो इसोरनि बोसोना बुंदों, नोंसोरो आंखौ लिंब्ला आरो आंनियाव फैनानै आर'ज खालामब्ला आङो नोंसोरनि आर'ज खालामनायखौ खोनासंगोन होननानै इसोरनि बाथ्राया बुंदों। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों जुदि बे सम थानाय समावनो, बे मोजां खाबुआ जोंनि जिबनाव थानाय समावनो जों जुदि बिफा इसोरखौ जों जुदि नागिरोब्ला, जों बिफा इसोरखौ जोंनि जिबनाव दोननो थाखाय जों लेङोब्ला, बिफा इसोरा जोंजों मोनजागोन। आरो बिफा इसोरखौ जों जुदि लेङोब्ला बिफा इसोरा नोंथांजों लोगोसे थागोन। आरो जों जुदि इसोरनियाव आर'ज खालामोब्ला इसोरा खोनासंगोन, इसोरा बोर होगोन। नोंथांनि न'खराव, नोंथांनि जिबनाव, नोंथांफोरनि फिसानि सायाव, नोंथांनि संसार जानायाव, नोंथांनि बिजनेस मावनायाव, गासैयावबो इसोरा बोर होगोन। माब्ला? जेब्ला नोंथाङा इसोरखौ लेंगोन, जेब्ला नोंथाङा इसोरखौ गावनि जिबनाव जायगा होगोन, जेब्ला नोंथाङा आर'ज खालामगोन, अब्ला नोंथांनि आर'जखौ इसोरा खोनासंगोन। अनलायग्रा बिदा फंबायफोर, नाथाय जों बेफोर गासैखौबो मोननांगौब्ला जों इसोरखौ अननांगोन, जों इसोरखौ जिउआव जों बजबनो हानांगोन, जों इसोरनि बोसोनखौ जों फालिनो हानांगोन। अब्लानो जों गासै बेबायदि इसोरनि अननायखौ जोङो जिबनाव मोननो हागोन। इसोरा जोंनि गाहामनि थाखाय, जोंनि सान्तिनि थाखाय बे खायदा खालामो। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, इसोरनि बोसोना जोंनो दिनै स्पस्त दिनै जोंनो मोनथिहोदों। दा बेबायदि इसोरनि मोजां खायदाखौ जों जुदि मोननांगौब्ला जों इसोरखौ अननो रोंनांगोन, जों इसोरनि बोसोनाव जों थानो हानांगोन। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, बोसोन बिजाबनि 8 बालाबनि 17 आरो 18 सिरियाव बेनिखायनो इसोरनि बोसोना बुंदों, जायफ्रा आंखौ अनो बिसोरखौ आङो अनो, आरो जायफ्रा गोसोजों आंखौ नागिरो बिसोरो मोनो। बयनिबो थाखाय आंनियाव आग्लाय बिग्लाय दोहोन आरो मान दङ। आङो फेदेरनो आरो देरहाहोनो हायो। अनलायग्रा बिदा फंबायफोर, नाय, जों दिनै रोखा रोखा इसोरनि बोसोनावहाय फरायना मोननो हादों, जायफ्रा आंखौ अनो बिसोरखौ आंबो अनो होनना बुंदों। जों दिनै बिफा इसोरखौ जों अननांगोन, बिफा इसोरखौ जों अननांगोन। बिफा इसोरनि बोसोनफोरखौ फालिनायानो बिफा इसोरखौ अननाय जायो। बिनि बोसोनफोरखौ जों जिउआव लानानै थाबायनायानो, मानिनायानो बिफा इसोरखौ अननाय जायो। दा बेबायदि जों बिफा इसोरखौ अनोब्ला, बिफा इसोरनि बोसोनाव जों थानो हायोब्ला, जोंखौ बिफा इसोरा अनगोन, जोंखौ बिफा इसोरा अनगोन। आरो जायफ्रा बे बिफा इसोरखौ गोसोजों जिउजों नायगिरगोन, बिसोरो बे बिफा इसोरखौ जिउआवहाय मोननो हागोन। आरो जेब्ला नों जिसु ख्रिस्ट'खौ, बिफा इसोरखौ मोनगोन, अब्ला नोंथांनि जिबनावहाय गोजोननाया जागोन, सान्तिया जागोन। नोंथाङा बबेबा लामाजों आन्दायना दंब्लाबो, नोंथाङा बबेबा समस्यायाव गोदोना दंब्लाबो, गोग्लैना दंब्लाबो, बेफोरनिफ्राय नोंथाङा सिखारनानै फैनो हागोन। माब्ला? जेब्ला नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ मोनगोन। जों गोबां मानसिफ्रा समस्याजों, निदानजों, बेमारजों, अभाबजों, आंखालजों, दुखु दाहाजों जों गोग्लैनानै थायो, जों आन्दायनानै थायो, जों जिउआव आगोर मोनै जानानै थायो। नाथाय बे समाव नों जुदि जिसु ख्रिस्ट'खौ नागिरनानै जिसु ख्रिस्ट'खौ मोनोब्ला, बिफा इसोरखौ मोनोब्ला आरो बिफा इसोरखौ नों लेङोब्ला, बिफा इसोरखौ नों जुदि जिउआवहाय जायगा होयोब्ला, बे गासैनिफ्रायबो नोंथाङा गहोजानायखौ मोननो हागोन। नोंथांखौ इसोरा बासायगोन, नोंथांनो इसोरा मोजां राहा लामा होगोन। आन्दायनाय लामानिफ्राय नोंखौ इसोरा बासायनानै सोरांनि लामाजों दैदेनगोन। नोंथांनो सान्थि आरो गोजोननायखौ बिफा इसोरा होगोन। मानो? मानोना इसोरा जों सुबुं हारिनि गाहामनि थाखाय बियो जेब्लायबो मोजां खायदा खालामो होननानै दिनै इसोरनि बोसोना जोङो स्पस्त मिथिहोदों। जों जुदि इसोरनि बोसोनखौ फालिनो हायोब्ला, इसोरनि थोननाय बायदि जों थाबायनो हायोब्ला, बिफा इसोरा जोंजों लोगोसे मोनजागोन आरो जोंनि आर'ज खालामनायफोरखौ बियो खोनासंगोन। आरो इसोरनि बोसोना बुंबावदों, बिफा इसोरनियाव आग्लाय बिग्लाय धोन सम्पथिफोर दङ, बिफा इसोरनियाव मान सनमान दङ। जायफ्रा इसोरखौ लेंगोन, बेबायदि मानसिफोरनो लागै बिफा इसोरा आग्लाय बिग्लाय धोन होगोन, बिफा इसोरा मोजां मान सनमानखौ नोंनो होगोन। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, दिनै इसोरनि बोसोना जोंखौ बेखौनो फोरोंदों। फै अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, जों अब्ला बिफा इसोरनि मोजां खायदाखौ जों बजबना लानि। जों बिफा इसोरनि थोननाय बायदि जों थाबायनि। जों बिफा इसोरखौ अननि, जों बिफा इसोरखौ अननि आरो बिफा इसोरखौ जों सम थानायावनो नागिरनि आरो जोंनि जिउआवहाय बिफा इसोरखौ जों बजबना लानि। जों जेब्ला बिफा इसोरखौ बजबना लागोन, बिफा इसोरनि मोजां खायदा खालामनायफोरखौ जों जिउआव खुसि आरो रंजानायजों जों बजबना लानो हागोन। इसोरा बुंदों, जोंनि लागै बिफा इसोरा जेब्लायबो मोजां खायदा खालामो। फै अब्ला अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, जों बिफा इसोरनि उन उन थाबायनि। बिफा इसोरनि मोजां खायदाखौ जोङो जोंनि जिबनाव लानानै सान्थि आरो गोजोननायजों जोङो संसाराव थांना थानि। Praise the Lord. अनलायग्रा बिदा फंबायफोर, आं बेखिनि गुसुं इसोरनि रावखौ बुंबाय। बे बुंनायनि सायाव आरो खोनासंग्रा बयनिबो सायाव इसोरा गावनि बोरखौ दोनथोंसै। हामबायसै। आमेन।